हेलो गाइस वेलकम बैक टू केसिया बसुमतारी आं दायो मा जायगायाव दोङो नोंथांमोना नाय नै हाजो सेर नै लाय हाजो नुहुरबाय ओमफ्राय जोङो दायो बे फुलबारि इथिं थांनो आरोना मा हामोनि बेयावनो थांगोन ओमफ्राय बे मोनसे पार्क गोदान खुलिदों होननाय ना इयाव थांनो नागिरदोंमोन आरोना खिन्थु लामाखौ मिथिया मोजाङै ओमफ्राय लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोनाबो नै हाजोखौ जि मोजां नुहुरखादों फाइनेलि सबाय मारबाय जोङो जि मोजांखा ओइ जे हाजोआव थांगोन आरोना जोङो दायो ओमफ्राय नोंथांमोनाबो जोंदों नायलांबाय था बै बे नुहुरनाया बे हाजो थांगोन जोङो इथिं गोजौथिं हांगोन आरोना जोङो दायो जुखामबो दोंलायलायो जुखाम ओरैबायदि मोजां स्रा बासिनो हाखाया बेलेगा मा आं खिन्थु बहुत मोजां मोनबाय हायनानै नै जि मोजांखा जायगाफोरानो ओइ हाजोआवसो गाखोनो लुगैनाया आइया सबायना जि मोजां मोनखादों ना मा होनो आरो ओमफ्राय ना इयाव गाखोनो थाखाय आं बहुत एक्साइटेड इयाव गाखोनो नागिरदों आरोना नोंथांमोना बाट हायोना हाया मिथिया गोग्लैनोबो हागौ दे जोनोमाव गाखोफेराखै खिन्थु दिनै गाखोनायनोसै आरोना आयौ गाखोलांबाय नों इन्टारेस्ट गाखोनो नोंथांमोनाव हायनानै गाखोफैबानो जाबाय इयाव जे इन्टारेस्ट बिदिनो गाइसमोन आङो बेयाव गाखोनानै बहुत इन्टारेस्ट मोनदों गथ'फोर बायदि गेलेनानै खावलायानो साजोबस्राबाय हा स्कुलनि लोगोफोर लोगो मोनदोंमोन आरोना आगोलनि ओमफ्राय बेयावनो बिसोर डिएसएलआर लाबोदोंमोन जि फट' खेबजाबाय नै बिथिं थांलाय बिथिं हायलाय आङो दायो इयाव गाखोनो नागिरदों आरोना नोंथांमोना नै आं गाखोनायखौ मोजां आं गाखोफेराखै दे जोनोमावबो बिदि हाजो जि इन्टारेस्ट गाखोनो गथ' जाफिनदों आं गथ' गाइसमोन गाखोथारगोन आं इयाव मेंजोब्बाय थाबायनानै बेयावबो गाखोबाय बेयाव गाखोबाय गासैयाव गाखोबाय बहुत मेंबाय आङो गेलेनानै गासैयाव गेलेजोब्बाय आङो जि मोजांखा नायनो नोंसोरो बेयावल'सो गाखोनोसै ओरैबायदि मेंजोब्बाय आंखौ माने गाखोबोफेरा ओमफ्राय दिनैसो गाखोदों आरोना आङो बेफोरबायदियाव ओमफ्राय गेलेबाय बहुत गेलेबाय आगोलनि माने उन्दै बैसोखौसो गोसोखांलायलायबाय आं दा बेफोरबायदि गेलेनानै आरोना बहुत मोजां मोनबाय नै जि मोजांखा भिउफोराबो
बिथिं लामा ओरैबायदि गाखोनानै मेंजोबस्राबाय ओमफ्राय दायो आं नोंसोरनो बेखौ देखायनो नागिरदों आरो ना बे हाजोथिंनो थांनानै जों दायो गेलेहैनाया बेखौ मोनहैयो आरो ना नै लामायाबो जि मोजांखा आरो दायो बानायबावबा बारा मोजांसिन जागोन आरो एखिनिया मोजां जाबाय बेयाव गाखोसोदोंमोन आं नाथाय गाखोनो मोना मिथिया जि मोजां बनायनो रोंखादों दिनै भिडिअ एसेनोसै लोगोफोर ओमफ्राय आरो आङो थाब भिडिअ लाबोनो नाजागोन आरो ना नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय आरो जायफोरा नायबाय शेयार खालामना होबानो जाबाय एसेनोसै लोगोफोर नेक्स्ट टाइम लोगो मोनफिनगोन बाय बाय